Ini दा bodyguard मानैया नै बगा दामब्रा मानै नै Hey guys, welcome to my channel. If you new here, my another vlog. So guys, दा आं थांगोन जोंहानि खेथियाव आरोना जोगोनार गायनायाव जोगोनार फुलिखौ सोरबा खावदोंनो आरोना सोरबा बुफायना गालांदोंनो। So guys, नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो नागिरदों दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आंजों थांफागोन आरो नै बडिगार्ड सानै दं उनाव। So guys, नोंथांमोना आं दा देखायगोन सोर बडिगार्ड। So guys, नै दा बडिगार्ड मानैया नै बगा दामब्रा मानै। नै नोंथांमोना आं इन्ट्रडक्सन होगासिनो मा नाम बिथांमोना डेन्जार गोजा आरोना बिसोरो फैला मास्टार गोजा। Hello, introduction deh do आपका खुद का. Hi guys, my name is Monjit Bosumotari. I reading class 4. Yes. Hi guys, my name is Philip Di Marie. I am reading class 4. Yes, बस. So guys, पूरा introduction दे दिया वो लोग ने. चलो तब तो मेरा साथ बने रहे. So लोगों पर जों दा ready. नहीं, bodyguard माने भी ready. थांफानां जों. चलो थांगासिनो नै. हाब्रु जाजोब्बाय जोंना दुब्लिया पूरा हाब्रु. दै जाहांबाय आरोना नैबे लोगोफोर मा ओंख्रि जादों सोर खोन्थाहरदो नुबाय बडिगार्ड माने आंना लोगोफोर जों दा मोनफैलायबाय नैबे थास' बारियाव ओइ बोरमा होदों आसोलफोरा बोरमाफ्रा नोगोद डिस्टार्ब खालामो नै थास'खौबो माबा जालायलाङो खोमा नैबेनो आरोना बेयाव थास' गायदों जोगोनार गायदों बायदिसिना गायदों आरोना नैबेयावनो आरो हरै फारसे देखायबावगोन आङो जोगोनारा बैयावनो फुलिफोरखौ सोरबा बुफायना गालांदों आरोना जोंनिखौ स' मा होनो बोरमाफ्राबो बिदिनो हगारना होयो नालाय जायो बिदिनो नैबेयाव हालदै गायदों आरोना हालदै नैबे थास' न'नि थास' नैबे हालदै ओमफ्राय नैबे हाइजेंनि खोलि आरोना हाइजें गायदों इयाव ओमफ्राय नै इयो माबा जिंसि फुनाया खांख्रिखला आरो बडि ना मा होनो बडिबो गायदों आरोना दां बडि होनबासो मिथियोना सोरबा थ' गाइस अबाव जादों जाथाया आं दा नोंथांमोननो खोन्थागासिनो अबे खन्द'आव आरो मायाव जोगोनारखौ अबाव बुफायना गालांदों जोंनिखौ स' गाइस नायलांबाय थादो स' लोगोफोर जों दा मोनफैलायबाय नैबे थास' बारियाव ओइ बोरमा होदों आसोलफोरा बोरमाफ्रा नोगोद डिस्टार्ब खालामो नै थास'खौबो माबा जालायलाङो खोमा नैबेनो आरोना बेयाव थास' गायदों जोगोनार गायदों बायदिसिना गायदों आरोना नैबेयावनो आरो हरै फारसे देखायबावगोन आङो जोगोनारा बैयावनो फुलिफोरखौ सोरबा बुफायना गालांदों आरोना जोंनिखौ स' मा होनो बोरमाफ्राबो बिदिनो हगारना होयो नालाय जायो बिदिनो नैबेयाव हालदै गायदों आरोना हालदै नैबे थास' न'नि थास' नैबे हालदै ओमफ्राय नैबे हाइजेंनि खोलि आरोना हाइजें गायदों इयाव ओमफ्राय नै इयो माबा जिंसि फुनाया खांख्रिखला आरो बडि ना मा होनो बडिबो गायदों आरोना दां बडि होनबासो मिथियोना सोरबा थ' गाइस अबाव जादों जाथाया आं दा नोंथांमोननो खोन्थागासिनो अबे खन्द'आव आरो मायाव मा लाव माबा जोगोनारखौ अबाव बुफायना गालांदों जोंनिखौ थ' गाइस नायलांबाय थादो दा नैलै हालदैया खिलिहांबाय नै बरिया खिलिहांबाय नै ओमफ्राय नैबे खख्लिं होदों नैयाव खख्लिं बे लोरा खख्लिं आरोना नैबेखौ मानि थाखाय होदों होनना बुंबा नैबेयाव हाग्रा रज'नो हायिनो आरोना हालदैयाबो हासार जाबाय लासैनो बेनि थाखाय होदों नायदो नैयावबो माबा गायदों जोगोनार फुलि बेबो फिसा नैबे गन थबा लावथब थुनाया नैबे गासिबो जोगोनार आरोना
फैब्रा बस मा थाखुमालायोलै नोङो नै बसफोरा माथो थांनोसो गोब्राबलायबाय न'आव नैबे थफा थफा नुनायाबो आरोना गोरलै गोरलै गायनाय जादों नैफोरावबो आरो नैबे जाहैबाय मैख्राइखौ सिनायना सिनाया नोंथांमोना नै नायदो नैबे मैख्राइ फुलि आरोना नैबे गासिबो मैख्राइ फुलि आरोना नैबे मैख्राइ नैबे गासिबो मैख्राइ आरोना नैफोरो बे गासिबो नैबे फ्ल'रा सेस गासिबो मैख्राइ स' गाइस बुफ्ले जानाया नैबेबायदिमोन आरोना फुलिया नोंथांमोना आं देखायगासिनो नैबेजों समानमोन आरो नैबे फुलिया नैबे नायदो नैबेजों समानमोन आरोना फुलिया गासिबो नैजों समान फुलिमोन आरो गासिबो फुलि जानाया स' लोगोफोर नैबायदि फुलिया बैयावबो दंमोन आरोना बे दा गैलिया मा जाखो माथो होनबावनो ना मा होनो जेखियानो जादोला मानो नायलांबाय थादो स' गाइस थांसैलाय नै न' फारसे मा होनदों खोन्थालाय 1K केक खानाया दाखालि जाहा आबौनि बार्थडेसो दासो मिथिदों इसा आबौनि बार्थडेसोमोन आरोना दाख्लैनि 1K निया नंमारगौ जानो थगायाखैथ' नंमारगौ ए नुबाय नोगोद फाल्थु गोजालै इसोरो नुबाय दा कारा गोजालै इसोरो नै नुबाय ना थ'थ'ब्ला न' फारसे थांसैलाय जोङो टेनटेने स' लोगोफोर मोनफैयानो जालायबाय जों दा नै न'आव लोगोफोर दा फैना मोनफैलायबाय नै दा आङो न'आव नै दा आसोलफोरा मेथाइ जानाया मुखुबथार नै साथामबो आरो नोंथांमोनखौ आङो फंसे बाथ्रा बुंनो बावना दं नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो अननानै प्लिज आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो हायोबा शेयार खालामना हो प्लिज अननानै दिनैनि ब्लगखौ एसेबां फोजोबनाय जाबाय दिलसि बाय बाय